하ग्रा마 다खालि फानदों टिकेटखौ बनरगावनिखौ कुमुदा गैला बनरगाव समस्तिनि केन्डिडेटआ सोर सिनायाखै इसोरो हाग्रामानि जौ लुग्रासोमोन हाग्रामानि खालामबाय इयो मोनदों होननानै माबा सिबसुलु जों खालायनायनि सेस्टाफोर होमबा दा बेवहाय प्रमद बर'खौनो जोङो लिडारशिप फाथिदों इउपिपिएलनि जै देरहाबाय बिपिएफआ हाला रायलायखाजोब्बाय सिङाव फैबाय बिपिएफनि जथ' लिडारफोर दङ जोंना बे एमएलएआ रबिराम नार्जारिया आंजों रायलायबाय थायो आदै होनो आंखौबो आदै होनो बुजिबाय दा बे थिगथार आरो देरहागोन बेसा कुसुगाव आंखौ लेंदों मालाबा खेबसे थांनो मिटिं खालामना फैगोन आं बेजों जा होमबा आरो लिडारना बिसोरो जोंनि बर'नि नम्बा बेसा बिराद खामानि मावो बेनोमोन एक नाम्बाराव माबाया आरो ज' जानांगौलै आदै होनना नोंसोर नङाबा जाला होननानै माबादों थारमाने जोंखौ दाबो रायजो राजाफ्रा फोथायो आरो आंथ' होनगोन आं न'खर न'खर थांनानै खुलुमहैब्ला नोंसोर भट होगोन ना होआ आंलाय होगोन ना होआ आंजों बाल्थिं सेंग्राफ्रा साबसे दं जोंनि बे ओनसोलाव खिथु थाबा न'खर न'खर हाबना खुलुमजोबगोन आं एबार खनसेखौ अनदो होननानै मिथिबाय आं मिथिगौ बेखौ थारमाने बे बाल्थिंफोर नङाब्ला भट होनो मोना बेखौ जोंसो लाबोदों नङा दे बेखायनो जोंहा बिटिसिखौ बासायनांगौ होनदों बिटिसिखौ रक्षा खालामनांगौ जोङो जोंनि बर'फोरनियावनो दोननांगौ जोंनो सासन खालामनांगौ सोरबा बै नेसनेल पलिटिकेल पार्टिया फैनायखौ जोङो माबानो नाङा लाइ होनो नाङा बनरगाव समस्तिनि केन्डिडेटआ सोर सिनायाखै इसोरो मालायखौ बारा बुंला आङो मोनथामखौल' बुंसै जोंनाथ' मोनसेया नैबे रबिराम ब्रह्म नामा बेथ' जोंनि जाबाय दा नोंथांमोननि जों बेनि थाखाय फैदों बै सानैयाथ' हाग्रामानि जौ लुग्रासोमोन नङा दिगलाया जौ लुग्रासोब्रा हाग्रामानि खियावबो गैया हासुआव गैया बेजों सासन खालामजायो नामा लासिं नंगौना नङा आंनि खाथियाव थानोनो हाया बियो समायानो बिसोरो नंगौ नङा जौ लुग्रासोब्रा बियो आन्दलनाव जेबो गैया आन्दलनाव थानायफोरासो एसे नङा टिकेट बिजाबायो एकदम जेबो गैथारै बेफोरबायदि मानसि सासन खालामजाबाय नामा बेनिफ्राय बांगाल थाखानो हालुं हैलुं थाखाल' सिनायगौ बियो दिनै बिपिएफ गाबोन ओरै बिजेपि गाबोन कंग्रेस थांगोन बियो थाखानि लबाव नङा मा मावदों बियो इएम जाखांबाय बे आंनि उनाव बिदा फंबाय सानैजों बिसोर लोगो नांनानै आंखौ आं मिथिगौब्रा जों मा मावदों जों मा मावाखै खिन्थु जों बानायदों नालाय आंना दाबो नामा दंजोबो आं होनगोन दुगाबो आङो एसे दुगाल' नङा रायजो राजाफ्रा मिथिखागौ हाग्रामानि सेकेन्डआव आं होदों साख्रिया बिटिसिआवनो सबसे हाइस्ट इएमफोरनि गेजेराव साख्रि होग्रा आं आरो डेभेलपमेन्टआ कमप्रमाइस गैया मोनफ्रोमबो गामियाव फाक्काजोब गोदोनिफ्रायनो बांगाला रिपेयारिं खालायनानैसो गोदान मोनसे मावाखै बियो मावदों गोदान मोनसे मावाखै गोदान फाक्का रिपेयारिं खालायनानै सेस बुजिबाय आरो मा जाबाय देगलाया दाना नांगालनिया हाग्रामा दाखालि फानदों टिकेटखौ बनरगावनिखौ कुमुदा गैला भिडिअआ दंस' गाबगासिनो मिथिबाय थाखा हालु हुलु बाहायबाय देगलाया बाहायदोंनो पार्टिखौ लाखिनायाव 3 कौटि बाहायदों जाहैदों आंहा 3 कौटि नांफिनगौ टिकेट होआब्ला 25 लाख हरबाय देरहाखांनानै देनां उनावबो बेबस्था खालायसै माखासेखौ बिदि होनलायलायबाय बेनिफ्राय नै दाखालि टिकेटआ देगलायनो हरबाय कुमुदा गाबगासिनो बुजिबाय
ओमफ्राय मा जाबाय राजीब बांगालनि बिदा सुदां मास्टारा देगलायनो 30 लाख हरबाय दाख्लै होमबा बे इलेक्सना बोरै जाखो बेहा बिजेपिनि बेहा बिपिएफनि थाखाया मोननैजों ओरै सलायग्रा जालायबाय थायो बबेखौ होनांगौ जा बुंहरा फानखानाय नङा नङा राजीब बांगाला थाखाजों बायगासिनो दं बुजिबाय दा जोंनि बर' रायजो राजाफोरखौ मानो थगायनो नागिरदों हा मानो थगायनो नागिरदों आइ आफाफोरखौ सानफ्रोमबो जानाय गैया लोंनाय गैया दिनैबो है ओरैबो है ओरैबो है दंबा गारि मटर लानानै एकदमबारे ओरै डिस्टार्ब रायजो राजाफोरखौ भट होनो भट बियो इलेक्सन सफैबाय होननानै भट बियो नङा नङा फैसा रानलागासिनो दं देगलाया हाग्रामा महिलाया देगलायखौ अलरेडि फानबाय दा बिजेपि इउपिपिएल बे मोननैजों जुद्ध जागोन बेखायनो खबरदार आङो दहायबो होनदों नेशनेल पलिटिकेल पार्टिखौ जोङो बिटिसिआव जों सोनो नाङा बुजिबाय दिल्लीनि बिजेपिया मोजां आसामनि बिजेपिया मोजां नङा सिदा खोथाखा बिसोरो जोंखौ मालाबाबो शान्ति दोना बर' मानसिखौ दा बर' मानसिखौ सोखावग्रानो मेन माबाया सरजन खालायग्रा बिसोरनो बुजिबाय बे हारसाफ्रानो बेखायनो आं बुंखाबाय बांगालनाव फैसा दं बिनि फैसाखौ जा देगलायनाव फैसा दं बिनि फैसाखौ जा खोथा गैया खिन्थु भटआ जोंनाव ट्रेक्टराव होनखा आरो हायोबा खायदा खालायनानै गासिबो मोनायाव गावजों गाव लोगोजों लोगो सिनायलायनायखौ बुरखायबाय था ओरै ओरैसो होनबायलै लिडारफ्रा जातिनि खौसेथिनि थाखाय भटखौ उमुगाव होनो थिनबाय बिजेपिनो दा हो देगलायाथ' फानखानायसो होनना बुं फानजाखानायसो एकदम सियर आं होनदों देगलाया फानजानायसो 30 लाखनि आरो 30 लाखा आरो होबावगोन बियो बुजिबाय खमाव बेनो 3 कौटि हरगोन बांगाला देगलायनो गावनि खरसा थानायखौ 3 कौटि मोनबानो बेहा होखांनाय फिनाय जायो देरहाखाया बांगालाबो देरहाखाया सिदा खोथा सोरखौ मोननो बिलाय बांगाला दाखालि बिपिएफआसो देरहायाखैमोनबा बेखौ खालामबाय इएम मोनगोन होननानै माबा सिबसु लुगैबावो दाना लेखा रोङा फरा रोङा सिब लुगैबावबाय हारसाखौनो रोंगौना रोङाथाय नंगौरा माबानो रावबो गैयालै इसिबांसो जाखोन होनबावो जाहैदों माने खिनाय मानसिया लाजिया होनबा नुनाय मानसियासो लाजियो होनलायनायफ्रा बे जाथाराखै होनबा बेना अनला खारियाव आगान थायै जानला मोनला भाषाखौ मानो बुंलाबायो होनबा खिसेव गैया हासुआव गैया फाग्ला सानसेयानो फै आं लाजिलाय लांलै बांद्रायखौ लाजिथावथाव नङा दे बेखौ सिब होस्लायस्लाय सोरबाखौ दोनहोलाबायलै जोङो माबाफोरखौनो खायसे जावलियाफोरखौ दोनला लायला नङा नङा जायखिया आङो खावलायबाय कयेकटाखौ एसे मिनिथावथावबो होननांखाय नंथारखाया हाजो लुग्राफ्रा जि टिकेट बिजाबायोलै